गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावबोनाय हारिनि थाखाय सासे गोख्रों सानग्रा हारि अनग्रा जोंनि हारिनिनो सासे दैदेनगिरि मनेस्वर दैमारि बिथांनि दिनै हाबानि सान बे हाबानि सानाव बिथांनि जि गोथार जुलि नि उनाव बा दिनै गोथार जुलिनि सानाव बिथांनो जों गाहाम हामलायनाय बावदों आरो हाबानि उनाव बिथांनि जिउआ बिथांनि जि मोनसे फेमिलि बिथांनि न'खर जि मोनसे गोदान न'खर बिथाङा जुरिनो थांदों बियो अराय सम आफा अबंलावरिनि अननायाव मोजाङैनो मोजां सोलिलांगोन बिनि थाखाय जों अराय सम आर'ज गाबदों आरो बिथांनि गोलाव सम जि हाबा मावबोनाय बेवहाय जों बेखौनो नुनो मोनो जे बिथाङा एबसुनि आफादजों थानानै एबसुनि थाखायल' बा एबसुनि बिथोनजोंल' मावदो बिदि नङा बेनि अनगायैबो सुबुंनि जायखिजाया जेंनायावनो बिथाङा गसङो सुबुंनि जेंनाफ्राव मानसिफोरखौ मदद खालामनानै बिथाङा अराय सम मोजां मोनो बिनिखायनो बिथांनि इयुन जिउआ अराय सम गोजोन जाथों बेखौ जों आर'ज गाबो आरो बयनिबो नुजाथिनायाव बयनिबो बाहागो लानायाव मनेस्वर दैमारिनि गोथार जुलिया आबुं मोजाङै जाफुंसारगोन आरो इयुन संसार जानाया जोबोद मोजाङैनो आलो गोजोनै जागोन बेखौ आं मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम गुबुन गुबुन बिबानाव थानानै हाबा मावनाय आरो बोसोरसेल' जादों बिथाङा एबसुनिफ्राय बिदाय लानाया बोसोनगिरि हिसाबै बिथाङा जोबथा समसिम हाबा मावदों आरो दिनै बेयाव मोनसे बेसेबांबा गोथार मोनसे सम आरो हाबाफारि दिनै बिथांनि मा होनना बुङो दिनै गोथार जुलि आरो बे गोथार जुलिया बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै दिनै जाफुंसार जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि जि गोथार जुलि बेखौ जों गिबियावनो बरायबाय आरो बिथांनि जि माने फैबाय थानाय समनि गोजोन जिउ आरो गासैबो मिजिङा जाफुंसारथों बे जि गोथार जुलि बे गोथार जुलिनि गेजेरजों बिथांनि जिउआव गोदान माखासे हाबाफारि गोदान माखासे थांखिया जाफुंसारथों बे आनान गसाइनि खोथायाव आं आर'ज गाबदों जों बयबो मिथिगौ मनेस्वर दैमारिखौ बर' हारियाव रावबो मिथियै गैया बिथाङा थांनाय 25-30 बोसोर बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादों एबसुआव थानानै सोमावसारनायनि हाबाफारियाव आन्दलनाव रेलियाव मिटिङाव दिल्लीयाव आरो माखासे सावरायनायनि बेलायावबो बिथाङा जोंजों थाफादों बिथाङा जिखिनि हाबा मावबाय बेखौ जोङो जेब्लाबो सनमान होयो मान मर्यादा होयो आरो बिथाङा दिनै बिनिनो मोनसे मोजां जि हारियाव जिखिनि हाबा मावबाय बयबो हारिनि मानसिफोरा दिनै बिथांखौ मोजाङै मिथिगौ बिथांनि जे हाबा मावनाय बे हाबा मावनाया बर' हारिनि थाखाय जेब्लाबो मोनसे गिदिर सम्पद हिसाबै जानानै थागोन दिनै जोङो बिथांनि जे गोथार जुलियाव बयबो ज' बाहागो लादों आरो जोबोद गोजोनथाव जे बिथाङा समाजनि थाखाय बर' माहारिनि थाखाय जिखिनि मावबाय सेक्रिफाइस खालामबाय आरो जिखिनि उननि समाव मावलांगोन जोङो अरायबो ज' थानानै हाबा मावगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो इसोरा आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेयाव 11 रिंगायाव सफैगोन बिथांनि हाबायाव बाहागो लानो थाखाय दा बेनि थाखाय जों बिथांखौ धन्यबाद होगोन जे मनेस्वर दैमारि बिथांखौ जोङो बर'नि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय आरो बर'नि समाजारि रांखान्थि आरो जिखुनु जेंनायाव बिथाङा जे गोख्रों मोनसे बाहागो लानानै खामानि मावबोदोंमोन जों बेखौ नुनो मोनबोदोंमोन आरो बिनिनो दिनै बिथांखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा दिनै बेयाव गोबाङानो बाहागो लाफैदों आरो बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टआव जेरैबायदि
बाहागो लाबोदोंमोन जों बेखौ खाथिनिफ्राय नुबोदों आरो बिथाङा गोबां माने गावनि जिखिनि न'खरनि थासारि एबा गावनि व्यक्तिगत जि Banzai.